যতন খুলুমকা যত লুকুরং তিনি 9 আগস্ট তিনি দিন যত লুকুরক गाहाम दंथों दिनै हायुंनि हा बोसोरावनि दिनैनि सान अ सालाव जत हायुंआव बयल गोजां सिबजाथों हायुंनि जत हायुंनि दिनै जारा इन्डिजिनियास बर' रावनि जतन जोंनि गाहाम फोरोंथाय दंथों जोंनि ईश्वरजोंनो जतन लग लखंग जतन नामखौ शांति दंथों हायुंआव गोजां बयल जिखांथों दिनैनि दिनाव जतन मेसेजखौ दिनै जतनजों हायुंनि बोसोरावनि सान दिनाव जतन लखंग खासा बयल गोजां जतन लग लखंग खुलुम सानखौ बुङो ईश्वर जतन लखंग हाक जांथायखौ बुङो